खुलुमबाय दिनै बे मोनाबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनि गेजेर बे जायगायाव जिरायनानै गासैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि मावथि बिबानगिरि जोंनि दालाय आफाद दखरा आफाद जिल्ला आफाद जोंनि मिरु आफाद लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि इउनिभार्सिटी आरो कलेज इउनिट कमिटि जोंनि स्टेट कमिटि गासै जोंनि 10,000निबो बारा मावथि बिबानगिरिनिसिम आंनि फेयारवेल मेसेजखौ आङो होनो नागिरदों। जे बयबो मिथिगौ थांनाय फेब्रुवारि दाननि 5, 6, 7 बे सानथामनि डेलिगेट कन्वेन्सनाव जे टंला कलेजाव खुंनाय बे कन्वेन्सननि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सेन्ट्रेल वार्किं कमिटि बे CWCनि सिम आङो गांसे आर'जलाइ गथायदोंमोन आरो थ्र एबसुनि स्पिकारनि गेजेरजों आं बे आर'जलाइखौ गथायदोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव सम हाबा मावनायनि उनाव आङो आजिरा लानायनि खोथाखौ गेबेङै आं हाउसआव फोरमायदोंमोन जोंनि थान्दै लोगो बिथांमोननिसिम आरो बे आंनि आर'जलाइनि सायाव CWCआ मिरु आफादा नायबिजिरनानै गाबोन 13 मार्च खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि CWC मेलनि गेजेरजों आंनि आर'जलाइखौ गनायथि होनायजों लोगोसे आंखौ बिदाय होनायनि थाखाय बिथांमोना जे थांखि आजावदों आरो बे मोनाबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै दासिम आंनि जोबथा मेसेजआ बेनो जे जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव सम खामानि मावनायाव एखे परियाल एखे सोमोन्दो बिदा फंबायनि सोमोन्दो जातीयताबाद जाति सत्तानि थाखाय जोङो बड'फानि आदर्श सान्थौ सानस्रिजों लिभ एन्ड लेट लिभनि सान्थौ सानस्रिजों आरो बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट खौसेथिनि मोन्थोरजों जों जेरैबायदि एखे परियाल बायदि हाबा मावबाय आरो दिनै हाबा मावै मावै जोङो बर' हारिखौ बे आथालाव लाबोनो हाबाय। बेखायनो आंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बे लामा हान्थिनायाव खौसे गोख्रोङै बयबो मदद होबोनायनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथि बिबानगिरि आरो बे आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरिनिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो आंनि हामलायनाय आंनि ग्रेटिटिउडखौ आङो गिबियावनो जासिबाय। बर' माहारिया जेब्लायबो दैदेनगिरिफोरखौ गेबेङै मान होबोदों आरो दैदेनगिरिफोरखौ जोथोन लाबोदों रैखाथि होबोदों आरो बेखायनो बर' माहारियाव दैदेनगिरिफोरा मावथिफोरा सोमावसारनायनि गेजेरजों आरो गुबुन गुबुन थासारियाव हारिनि स्वार्थनि थाखाय गावखौ बावसोमबोदों आरो जातीय स्वार्थनि थाखाय जातीय स्वाभिमाननि थाखाय आलादा रायजो बदलनि थाखाय गावनि जिउखौबो बावसोमनो थाखाय मालाबाबो बिथांमोना गोजानाव थाबोआखै। दा बेखायनो बर' आइ आफा रायजो राजाया जि मान मर्यादा जि सन्मान दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावनो थाखाय जेरैबायदि आंखौ स्कप होबाय आरो बे गासैबो नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि आंनि फारसे जि मान बे गासैनिबो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि परियालनोथ' आं धन्यबाद बावबाय आरो रायजो राजा वेल विजार बयबो आफाद गौथुम नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ गोसो गोरबोनि आंनि जि ग्रेटिटिउडखौ आङो जासिहरबाय। थांनाय गोलाव सम प्राय 25 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादाव आं हाबा मावबाय आरो दिनै फैयै फैयै मोनसे सम खोन्दो आरो मोनसे बैसो राफोद बे थासारियाव आंबो आवगायनानै बे सिमायाव सफैबाय। दा बेखायनो मानगोनां गेदेमा रायजो राजा नोंथांमोन आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मेंनो रोङै रिभलिउसनारि जोंनि एक्टिभिस्ट वार्कार्स बिबानगिरि मावथि लोगो नोंथांमोन 25 इयार्स जे आंनि दुलाराय बर' फरायसा आफादाव प्राय सिलभार जुबिलिनि मोनसे टाइम बे गोलाव जार्नियाव गिबियाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुवाहाटी जिल्ला कमिटियाव आं हाबा मावनो खाबु मोनदोंमोन जेला आं गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव फरायो
आरो बिनि उनाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बड' स्टुडेन्ट लिटारेरि ससाइटियावबो आङो हाबा मावनो थाखाय खाबु मोनदों। नाथाय बिनि सिगांनो आं जेला हाई स्कुलाव दङमोन, जेला एमइ स्कुलाव दङमोन आरो कलेजाव दङमोन, बै समाव बड'फानि जे आलादा रायजोनि जे आन्दलन, बे सोमावसारनाय, बे सोमावसारनायावबो बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट, इउनिटि थ्रु स्ट्रागल आरो जोंनि मोन्थाय, जोंनि जि दाबि बा आलादा रायजोनि जिखिनि आन्दलनाव स्ल'गान होनानै आङो बाहागो लानो मोनदोंमोन। आरो जातीय सेन्टिमेन्ट, जातीयताबादि सिन्ता, जातीय जि सत्ता धाराखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाव गोसो बजबनानै निष्ठाबान सासे मेंनो रोङै, सासे मावथि हिसाबै, सासे मेंनो रोङै सासे कर्मी हिसाबै आङो जेब्लायबो हाबा मावबोदों आरो दैदेनगिरिफोरखौ मान मर्यादा सिबिबोनायनि थाखाय आं हाबा मावबोदोंमोन। दा फैयै फैयै 2005 मायथाइयाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव फरायखांनायनि उनाव, मास्टार डिग्री खालायखांनायनि उनाव आङो गिबि खेबाव मुसलपुराव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारनि बिबानखौ आं मोनदों। आरो आंनि बे गिलिर बिबानखौ बै समाव होनाय जादोंमोन, जुदिও आं बै समाव गासैबो बिथिंजों आं रोंखा राखा नङामोन। बेनि उनाव बिबान मोननायनि लोगो लोगोनो सोलोंथाइ नेहाथारनि दायित्वखौ लानानै सारा आसामाव बर' मिडियामनि सोलोंथाइखौ जौगाहोनांगौ, जोंनि क्वालिटि इडुकेसन लाबोनांगौनि थाखाय यार अफ इडुकेसन 2006 आरो 2007 निफ्राय मिशन क्वालिटि इडुकेसन बिमुं होनानै सारा आसाम नाङै 2300 किल'मिटार साइकेल सालायनो जोङो मोनसे जात्रा खालामदोंमोन आरो मोनसे जाफुंसार इडुकेसननि जि मबिलाइजेसनखौ जोङो खालामनो थाखाय बै समाव जथेस्थ नाजादोंमोन आरो जायनि थाखाय मोनसे परिवर्तन, मोनसे चेन्ज बर' मिडियामनि मोनसे एवारनेस बे जावरिखांनायाबो फैदोंमोन। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, मावथि लोगो नोंथांमोन, 2005 मायथाइनिफ्राय 2009 मायथाइसिम आङो मिरु आफादाव सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै खामानि मावनो थाखाय आं खाबु मोनदों। आरो 2009 मायथाइयाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनिफ्राय आङो बिबान लाथ'वाबासिनो आङो जिल्लासिम गिदिंफिनदोंमोन। नाथाय बयबो जर जबस्तियै खावलायनानै उदालगुरि जिल्ला कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव आफादगिरिनि बिबानखौ आंनो रुजुननानै होदोंमोन। आरो जायनि थाखाय बे बिबान लाखांनायनि उनावनो 2008-09 दरं उदालगुरि जि कनफ्लिक्ट जादोंमोन, बे कनफ्लिक्टखौ रिजल्भ खालामनायनि थाखाय, शान्ति लाबोफिननायनि थाखाय जथेस्थ गोब्राब थासारियाव प्रशासन आरो सरकार आरो रायजो राजानि गेजेराव थांनानै खामानि मावनो गोनां जादोंमोन। फैयै फैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि आफादगिरिनि उनाव बोसोनगिरि आरो 2015 सनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि हिसाबै आं खामानि मावनो थाखाय खाबु मोनदों। 2015 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम लोगो आफादगिरि आरो 2020 बर' एकर्डआव जे बर' पिस एकर्ड बिटिआर एग्रिमेन्ट, बे एग्रिमेन्टआव थाफानानै बर' गोजोन गोरोबथाखौ जाफुंसार महर होनायनि थाखाय बयबो आफादफोरजों दुलाराय बर' फरायसा आफाद, बै समनि एनडिएफबि आफाद, मोनब्रै फेक्सन इउबिपिअजों ज' खामानि मावनानै सुक्ति खालामनायनि बे पर्यायखौ गावनि मेगनजों आरो गावनि आखाइजों जों ज' हाबा मावनो थाखाय स्कप मोनदों। 2020 मायथाइयाव जेला एकर्डआ जाबाय, एकर्डनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै आंखौ बिबान होदों। आरो 2020 नि उनाव दिनै 2026 3 टार्म्स दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै आं खामानि मावबाय। नाथाय जोंनि समखोन्दोआ 2027 सिम दङमोन। किन्तु नैबे समाव इन्टारमिडियेट आङो एग्जिट जानो थाखाय बा आजिरा लानो थाखाय, रिटायारमेन्ट लानो थाखाय आंनि जे आर'जलाइमोन, बे आर'जलाइखौ गोबां बिसार बिबेचना खालामनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गनायथि होदों। नोंथांमोना मिथिगौ, दुलाराय बर' फरायसा आफादाव माहारिखौ मुलुग दरबाराव लांनांगौ, जोंनि लाइमोनफोरनि जौगानाय, बिथांमोननि केरियार, इयुथ एम्पावारमेन्टनि थाखाय खामानि मावनांगौ, इडुकेसन सेक्टराव खामानि मावनांगौ, ससियेल चेन्ज, ससियेल रिफर्मेशननि थाखाय, समाज फोसाबनायनि थाखाय खामानि मावनांगौ, जोंनि गेजेराव जिखिनि एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ फोजोबस्रांनांगौ, बेनि थाखाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे हाबाफारिजों खामानि मावदों।
मिशन क्वालिटी एडुकेशननि गेजेरजों बर' मिडियामनि टप 10 कमल कुमार देरहासार बान्था ओरिएन्टेशन आरो कोचिं प्रग्राम आरो बायदिसिना जोङो बेबायदि फेलिसिटेशन आरो एवार्ड होनायनि गेजेरजों स्टुडेन्टखौ जों एनकारेजमेन्ट होनायनि थाखाय खामानि मावनो स्कप मोनदों आरो दिनै बर' मिडियामनि जे रिजाल्टनि मानदान्दाया जथेस्थ' गोजौआव बिनि गेजेरावनो बर' एकर्डखौ 100% मावफुंनांगौनि थाखाय आं जथेस्थ' एबसुनि सासे साधारन मावथि बा सैनिक हिसाबै गासै एबसु परियालनि टीमखौ लानानै भारत सरकार आसाम सरकार भारतनि प्रधानमन्त्री भारतनि नखर मन्त्री आरो आसामनि गिबि मन्त्री बिथांमोनखौ नारसिननायनि थाखाय खामानि मावदों जइन्ट मनिटरिं कमिटियाव ट्राइपार्टाइट टकआव बाहागो लादों आरो जायनि थाखाय बे एकर्डनि गेजेरजों संकसनिफ्राय 5नि जि सिमा बे सिमाया दिनै संकसनिफ्राय गहपुरसिम जोङो 60टा गामि सोनानै बेखौ बारायहोनो हाबाय स्कुल प्रभिन्सियलाइज कलेज प्रभिन्सियलाइजनि बेलाखौ जों एसे आवगायनो हाबाय नाथाय बेखौ आबुं महर होनांगौनि थाखाय जोंहा खामानिया दंबावो बारग' एनडिबिनि केस उथायनांगौ एनआइएनि जेराव जोबजानायखौ बाहेराव लाबोनांगौ आरो मार्टियार परियालनि एक्सग्रेसिया होनांगौ बे खामानिफोरखौबो गोसो गोथारै जों खामानि मावदोंमोन आरो बेबायदिनो रिहेबिलिटेसनानो गासै हाबाफारिखौ जों फारि फारि मावदों आरो दा बे समाव जोंनि सासे दैदेनगिरि गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा दाबो जेलाव दङ आं दाख्लैबावै थांनानै बिथांखौ 1.5 घन्टा लोगो हमनानै सावरायदों आरो बिथांखौबो बाहेरायाव लाबोनाया जोंनि रेसपन्सिबिलिटि दा बेखायनो एकर्ड बायदियै 125th एमेन्डमेन्टखौ पास खालामनांगौ आरो सिमाखौ बारायनांगौ बे 100% इमप्लिमेन्टेसननि थाखाय जों जेब्लाबो खामानि मावलांनांगोन जों जेखि जायगायाव थाया मानो आरो बेखायनो बिटिआरखौ बिटिसिखौ मर अट'नमि लांनांगौब्ला बे खामानिया जाफुंसार महर मोननांगोन दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मावथि लोगो नोंथांमोन बड'लेण्ड महोत्सव खुंनायनि गेजेरजों गिबि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद मोनसे जातीयताबादि कठोर जे मोनसे आफादाव भारतनि प्रधानमन्त्रिया स्वयं गोदान दिल्लीयाव फैनानै बर' हारिनि बागुरुम्बा रोनसोन्द्रि बर' हारिनि ट्रेडिसन कालचार जोंनि लेंगुवेज जोंनि जे लिगेसि जोंनि हिस्ट्रिखौ आरो पिस गायसननायनि थाखाय जों खामानि मावबाय प्रधानमन्त्रिया मुलुग दरबाराव बर' माहारिखौ सिनायथि होनायनि थाखाय खामानि मावदों जों लिंनायाव बिथाङा 1 मिनिटबो बिथाङा माने बेखौ नासयालासिनो बिथाङा गनायथि होनानै बाहागो लादों जायनि गेजेरजों कौटि कौटि बिथांनि टुइटार हेन्डेलनिफ्राय मुलुग दरबाराव विश्व दरबाराव बर' हारिनि कालचार जोंनि लेंगुवेज जोंनि आइडेन्टिटिखौ सिनायथि होनो थाखाय जोङो खाबु मोनदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मावथि लोगो नोंथांमोन आंनि फारसेनिफ्राय मोनसे जेब्लायबो मोनसे साननाय दंमोन मोनसे बिश्वास दंमोन आंनि मावथि टीम बिथांमोनखौ लाफानानै एबसु परियालखौ लाफानानै भारत सरकारखौ जोङो दाबि खालामनांगौ जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनांगौ राष्ट्रीय दरबाराव सिनायथि होनांगौ आरो बेखायनो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ खावलायनाय बायदि गोदान दिल्लीयाव बड'फानि मुङाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग जों गायसननो हाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव जों स्टेचु गायसननो हाबाय आरो बे खामानिया बेसेबांबा जोंनि थाखाय महान मोनसे उद्देश्यमोन बे महान उद्देश्यखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसिएटिभआव स्पेशली भारत सरकारा जाय खामानिया खम समनि गेजेराव सम्भव नङामोन बे असम्भवखौ जों सम्भव खालामबाय आरो बेनि गेजेरजों जों मुलुग दरबाराव बड'फानि जे आगान बे आगानखौ जों गायसननो हाबाय आरो लोगोसेनो स्वयं भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ बड'फानि जोनोम जायगा दतमा बे दतमायाव लाबोनानै एबसुनि अपेन सेसनाव एबसु बायदि जातीयताबाद कठोर आफादनि बे मन्चआव देशनि गृहमन्त्रिया फैनाया बेनो प्रथम आरो बड'लेण्ड महोत्सवआव जाय हाबाफारिया बेसरकारि हाबाफारिमोन जातीय मोनसे हाबाफारिमोन बे हाबाफारियाव देशनि प्रधानमन्त्रि फैनाया जोंनि थाखाय मोनसे गिदिर जारिमिन आरो बे मोनसे हिस्टरिकेल माने मोनसे स्टेप होननानै आं बुंनो सानो दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बर' हारिनि थाखाय आं गोसो होसारनानै खामानि मावदों थै-थां खामानि मावदों आरो मालाबाबो हारिनि खामानियाव मेंनाय बानाय आं मालाबाबो थाबोआखै GI टेग थिसननांगौनि थाखाय बै समनि सरकारजों थाफानानै थुनलाइ आफाद हारिमु आफाद जों ज' एबसुआ खामानि मावदों 21 आइटेमाव जों दिनै बर'नि गाननाय जोमनाय बर'नि जानाय लोंनाय बर'नि
जिखिनि दामनाय देनाय आगजु बेखौ जोङो 21 आइटेम खेबसेनो जों जि आइ टेग मोननो हादों। दाख्लैबावै 10,000 मोसाखावरिया बागुरुम्बा दोहौ मोसादों। बे प्रिपारेसना दुलाराय बर' हारिमु आफादनिमोन, बर' थुनलाइ आफादनिमोन, एबसुनिमोन। आरो जों जेखौ प्रिपेयार खालामबाय थादोंमोन बेखौनो आसाम सरकारा लानानै थांनानै मुलुग दरबाराव बागुरुम्बा दोहौ मोनसे रेकर्ड सृष्टि खालामनो थाखाय, जुदिও बे गिनिस वर्ल्ड रेकर्ड सरकारा बेखौ खालामदिया, किन्तु बे मोसानायनि गेजेरजों मुलुग दरबाराव बर' हारिनि मोसानाय, बर' हारिनि आइडेन्टिटिखौ बयनोबो जों गोसारहोनो हादों। आरो जोंनि समावनो जोंनि इनिसियेटिभजोंनो, गासै आफादनि इनिसियेटिभजों बागुरुम्बा दोहौखौ जोङो साक्सेसफुलि जाफुंसार होनो हादों। दा बेखायनो आङो बे खोथाखौल' फोरमायनो नागिरो। दिनै आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव सम हाबा मावनायनिफ्राय 25टा बोसोर खामानि मावबाय। बिनि गेजेरावनो आङो माखासे सम पोस्ट ग्रेजुएट टिचार, पिजिटि टिचार, इंलिश साबजेक्टनि टिचार हिसाबै आं खामानि मावनो स्कप मोनदोंमोन। नाथाय जातीय स्वार्थनि थाखाय, जातिनि हाबा मावनायाव जाहाथे जेंना दाफैथों, बे गासैबो खोथाखौ साननानै आं बेखौ रिजाइन होदों। आरो दिनै आङो जातिनि थाखाय, हारिनि थाखाय गावनि साख्रिखौ रिजाइन होनानै जातीय स्वार्थआव आङो सेक्रिफाइस, आङो बेखिनिखौ खालामनानैबाबो हारिनि गेरेमसा माहारि दानाय बड'फानि आदर्शखौ लानानै थांनायाव आं जेब्लाबो हाबा मावबोदों। बेयाव आंहा एसेबो माने गोसोआव बेबायदि आघात गैया। आङो माहारिनि थाखाय जिकुनु बिनिमयाव, जिकुनु पर्यायाव आं खामानि मावलांगोन। नोंथांमोना मिथिगौ आं जोबोद गोब्राब आरो गोरिब न'खरनिफ्राय आं फैनाय। जाय समाव आं जोनोम जादों, बिनि जोनोमनि उनाव आंनि परियाला, आंनि आइ आफाया आंखौ जोथोन लानानै जथेस्थ' फेदेरनो नाजादों। किन्तु गोरिब गुन्द्रानि थाखाय जोङो मालाबा बोथिसे मोनजायो, मालाबा जोङो रसा नांनानै थायो। आरो मोनाबिलियाव जोङो आइ आफाया जोङो गोबाब माखासे थासारिखौ जों बारबोनांदों। उन्दै समाव न'खरखौ दैदेननो, गावनि जिउखौ दैदेननो थाखाय स्कुलाव थांनायनि अनगायैबो प्रत्येक रबिबाराव मैसो गारियाव गाखोनानै फुंनि 3टा बाजियाव आफाया जेला माइखौ जाबनानै, गामिनि माइखौ खांथिंनानै बाजाराव फाननानै बिनि भाराखौ गथायो, बे हाबाफारियाव आङो आफाजों लोगोसे खामानि मावबोनो, बै समनि जि गोब्राब थासारिखौ अभारकाम खालामनो थाखाय खाथियाव नुबोदों आरो नाजाबोदों। दा बेखायनो बे गोलाव समा दिनै फैयै दिनै परिबेस परिस्थितिया सोलायबाय। आन्दलननि समाव गोबां जायगायाव खारनांदों, थाखोमानांदों, सोमावसारनायाव बाहागो लानांदों, मेल मिटिं खोनासंहैनांदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फानि बे आलादा रायजोनि आन्दलनखौ जाफुंसार होनो थाखाय जेब्लाबो नाजानाथार नाजाबोदों आरो बाहागो लाबोदों। एनडिएफबिनि आन्दलन, बिएलटिनि आन्दलन खाथियाव नुबोदों। आरो बे आन्दलननि गेजेरावनो बै समनि जे दावराव दावसि, मोनसे हाथायाव बम ब्लास्ट जानायनि बे थासारियाव आंनि मेगनावनो सिख'नानै लानानै आंनि माने आंकोलखौ जेलाव पुलिसा लानानै थांदों। बेबायदि थासारिखौ नुबोनायनि उनाव बर' जातिनि थाखाय गाबखांनाय, बर' जातिनि थाखाय जातीयताबादि चेतनाखौ लानानै हाबा मावनाय, बे जेब्लाबो आंनि गोसोआव जेब्लाबो जायगा मोनबोदों। दा बेखायनो मानगोनां मावथि लोगो नोंथांमोन, मानगोनां जोंनि आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादाव जि खामानि मावनो थाखाय आङो स्कप होबाय आरो नोंथांमोना जि मान मर्यादा आंनो होबाय, बे मान मर्यादाखौ आं मालाबाबो बावगारनो हाया। आरो बिनि थाखाय बर' हारियाव जेब्लायबो सुख'हायै दाहारा थागोन। आं दिनै बे खोथाखौनो बुंगोन जे आङो गाबोन बिदाय लासिगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गोथार फिरफिला, गोमो गाबनि दाहाल आरो थुंग्रिनि बे गोथार फिरफिलाखौ जेब्लाबो सेलुट होनानै जाति, जातीयताबाद आरो जाति स्वाभिमाननि थाखाय आं जिखि फोथाराव खामानि मावबोया मानो, बे श्रद्धा, बे सन्मान आरो बे मर्यादाखौ आं जेब्लाबो इन्टेक्ट लाखिगोन। बिनि थाखाय आंनियाव एसेबो गोसोआव आख' फाख' थानाय नङा। बेखायनो आं मावथि लोगो बिथांमोनखौ दिनैनि बे समाव गोसो गोरबोनिफ्राय आङो धन्यबाद बावनो नागिरदों जे नोंथांमोननि मदद आरो हेफाजाब नङामोनब्ला
बे 25 बोसोराव आङो जे खामानिखौ मावनो नागिरदोंमोन जे खामानिखौ साननानै हारि आरो समाजनि थाखाय आं मावनो नागिरदोंमोन बे मावनाया मालाबाबो सम्भब नङामोन आरो बेखायनो गासैनिसिमबो आङो जेब्लायबो आंनि खर' गंग्लाय मान मर्यादा आरो सन्मानखौ आङो जासिगोन नोंथांमोननि न'खरनिनो आं सासे आरो बे एबसु जे परियाल बे परियालखौ बावगारनानै हाबा मावनाया आंनि थाखाय मालाबाबो गोजान जानाय नङा आं जेब्लायबो माहारि स्वार्थनि थाखाय माहारिनि स्वाभिमाननि थाखाय हाबा मावनांगोन आं जेखि परिबेश जेखि फोथाराव थाङा मानो जायखिजाया हाबा मावनायाव क्रिटिसिजमा थाखाय माखासे आंनि डिसिसनखौ लानानैबो क्रिटिसिजम खालामनो हानाय किन्तु आं लुबैगोन जे पजिटिभ कनस्ट्राक्टिभ क्रिटिसिजमखौ लानानै जों आवगायलांनांगौ आरो हारि दानायनि थाखाय जोङो मोनफा मोनफा पिलार मोनफा मोनफा लिगेसि हिसाबै जोङो खुन्थियाखौ गायनानै गालांनांगोन बड'फाया जि सोमावसारनायखौ जागायदोंमोन 1986 आव आफादगिरि महरै रौता कनफारेन्सआव बिबान मोनदोंमोन आरो 1987 नि 2 मार्चनिफ्राय आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिखौ बिथाङा आवगायदोंमोन आरो बे रौता कनफारेन्सआवनो बिथाङा रेजलिउसन लादोंमोन दिनै बे रौता सारियालियाव बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल माइलस्टोन गायसननो थाखाय थांनाय समनि सरकारा जिखिनि अनसुंथाइ होबाय बिनि लुफुंनाय खामानिया सोलिगासिनो दं बेखौ आबुं महर होनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावनाय समाव गोबां एबसुनि बारग' आफादगिरि गाहाय नेहाथारिखौ लोगो मोनदों जोंनि मानगोनां गायसनगिरि बानेश्वर बसुमतारी बिनि उनाव जोंहा दीपक बसुमतारी आदा बिथां सन्थला बसुमतारी बिथां सानसुमा खुंगुर बसुमतारी मानगोनां बिथां करेन्द्रनाथ बसुमतारी बिथां आरो लोगोसेनो गोबां बेबायदि दैदेनगिरि उरखाव गोरा ब्रह्म रोनगोरा नार्जारी प्रमद बर' रबिराम नार्जारी बे आफादगिरि बिथांमोनखौ लोगो मोननाया थारैनो आंनि थाखाय आंनि जिउआव मोनसे गिदिर मोनसे लेसन होननानै आं बुंनो सानो आरो जाय लेसनखौ लानानै बिथांमोननि गासै खोथा बाथ्राखौ मेलेमाव गोसोआव सोनानै हारि दानायनि थाखाय जाफुंसार गेरेमसा मोनसे हारि गायसननो थाखाय आङो हाबा मावलांदोंमोन आरो दिनै हाबा मावै मावै बे 2026 सननि नैबे दिनैनि सम खोन्दोआव हारि दानायनि थाखाय जिखिनि आंनियाव माने जिखिनि मेलेम बे मेलेमखौ बाहायनानै गोसोखौ बाहायनानै मेंनाय गैयाजासे हाबा मावनानै दिनै बे सम खोन्दोआव सफै मिजिंथियो फैबाय थानाय जेनेरेसन दुलाराय बर' फरायसा आफादखौ लिडारशिप होनानै जिखिनिया दैदेनलांनांगोन बिथांमोना अरायबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मान मर्यादा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि जों लिगेसि गायसनबाय बेखौ गेबें आरो गोथों लामाजों लानानै थांगोन आरो सामाजिक फोथाराव हारि दानायनि थाखाय जिखिनि आंनियाव बिबान थागोन रेसपन्सिबिलिटि थागोन खामानि मावनो थाखाय बे रेसपन्सिबिलिटिखौ आङो माब्लाबाबो खमायाबासिनो 1% 1 बिन्दोबो हिफाल हिफाल खालायाबासिनो जेब्लायबो हाबा मावलांनो थाखाय आङो गोसोआव थि डेस्टिनि मोनसे आङो टारगेट खालामनानै लागोन बेखायनो बे जिखिनि मदद आरो जिखिनि आंजों थाफानानै हाबा मावबाय साफ्रोमखौबो आङो धन्यबाद होबाय इयुननि लामा हान्थिनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादजों आंनि जि सोमोन्दो बे जेब्लायबो मोनसे गुडविल आरो एबसुनि सासे मावथि बिबानगिरि हिसाबै आं जेब्लायबो एबसुनाय आफादखौ मदद आरो हेफाजाब होनायनि गेजेरजों जाथि दानायनि थाखाय हाबा मावलांनायाव आंनि फुल सापर्टआ जेब्लाबो थागोन आरो बेखायनो मोनसे मोनसे समाव जोङो आफादाव हाबा मावफैयो आरो बिनिफ्राय जोङो बिबान एंगारलाङो आरो बे सम खोन्दोआबो बेनो आरो बेखायनो माखासे बाथ्राखौ सानोब्ला दुखु नाङो आरो माखासे बाथ्राया गोसोआव दुखु होयो
थेवबो समाव बास्तब डिसिसनखौ जों लानांगोन आरो समनि खामानिखौ समाव मावनांगौ आं बेखौनो सानो आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान मावबाय मिरु आफादाव बिबान लाबाय आङो न'आव फैबाय किन्तु आंखौ जिल्ला आफादाव आरो बिबानाव थिसनबाय बिनि उनाव आरो मिरु आफादाव थांबाय मोनसे समाव आं साख्रि मावबाय समनि खामानिखौ समाव मावनांगौखायनो आङो रिजाइन होबाय आरो दिनै फैयै फैयै आफादगिरि खेबथाम टार्म मावनायनि उनाव समनि खामानिखौ समाव मावनांगौखाय आरो आद्रा थानाय एकर्डनि जिखिनि दफा सिस्टेम आरो बेबस्थायाव थांनानै जोंहा करेन्द्र नाथ बसुमतारी करेन्द्रआ बुंनाय बायदि जे सरकारनि घरायाव गाखोनानै सरकारजों दावहा नांनांगौ बे मोनसे प्रिन्सिपलखौ आं जेब्लाबो फोथायो बेखायनो एबसुआव गणतान्त्रिक भाबै दाबि डिसकासन आन्दोलन लबिनि गेजेरजों जिखिनि जों मावनो हाबाय आद्रा थानाय जिखिनि खामानि दङ सिमा बारायनांगौ 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों 60टा समस्ति खालामनांगौ बाकी जिखिनि जोंनि इस्यु रिलेटेड एजेन्डाफोर दङ सोलोंथाइनि जिखिनि जेंना जेंसिफोर दङ प्राय 50टा जिखिनि इस्युसफोर दङ एडुकेसनेल इस्युस बेखौ सुस्रांनानै दिनै 8-10टासिमल' जों लाबोना दोनफैबाय आरो सेन्ट्रेलनि सिटेटनिफ्राय जागायनानै सेन्ट्रेल माने जोंनि जिखिनि इन्स्टिटिउट केन्द्रीय बिद्यालय नवोदय बिद्यालय बे जेंनायाबो दिनैफ्राय जोबफैबाय टिचार एपइन्टमेन्ट टेट एपइन्टमेन्ट बे प्राय जोङो खालामफैनो हाबाय स्पेसियेल टेट दिनै पार्टिनो थांगासिनो दङ खेबथाम जोंनि समाव स्पेसियेल टेट पार्टिनो जोङो दाबि होनाय बायदि खालामनो हाबाय दा बेखायनो आद्रा थानाय जेखौ आफादाव थांनानै मावबाय आरो बेखौ सिङाव थांनानै जोङो मावनांगोन आरो बे सिङाव थांनानै जोंनि एजेन्डाखौ जोंनि इस्युखौ जोङो बेखौ नुनाय बुजिनाय आरो जायफोरा बे जेंनाजों भुगिनांदों बेखौ जों गावनो जुदि सुस्राङाबा जों गुबुननि सायाव आसा खालामनायनि सम गैया आरो हारिनि जेंना सुस्रांनाया जोंनि एजेन्डा जि जेंनाखौ जों नुदों मोखाङाव बेखौ बोस्रांनांगौ आरो बेनो दिनैनि गोदान जोलैनि गुबै थांखि आरो गासैबो यां जेनेरेसनखौ दिनैनि बे समाव आङो धन्यबाद बावदों आरो इयुनाव गेरेमसा बर' माहारि दानायाव बयबो जाहाथे बाहागो लायो बेखिनिखौनो खावलायनानै आंनो बे बिदायनि समाव गोसो गोरबोजों गोहो सक्ति अनसायनाय हामलायनाय आरो ब्लेसिंखौ हरो आरो गोदान जि मोनसे जात्रा जि जात्रायानोखि हारि दानायनि थाखायनो जागोन हारिनि स्वार्थनि थाखायनो जागोन एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखायनो जागोन एडुकेसनेल इन्स्टिटिउसननि थाखायनो जागोन जि जात्रायानोखि जाति जातीयताबादनि थाखायनो जागोन जदिव बे जात्रायाव गुबुन गुबुन हारि माहारि गासैखौबो लानानै जों थांनांगौ नाथाय गुबै एजेन्डाया जाबाय हारि आरो हारिखौ जौगाहोनाय बे प्रिन्सिपलखौ लानानै आवगायलांगोन आरो बै प्लेटफर्मावबो बयखौबो आंनि फारसे अनसायनाय हामलायनाय आरो जेब्लायबो मददखौ आङो हास्थायबाय आरो नोंथांमोननि आशीर्बादखौ लानानै नोंथांमोननि ब्लेसिंसखौ लानानै हारि दानायनि थाखाय सामाजिक दिखाव आङो 100% हाबा मावलांनो बेखिनि खोथाखौनो बुंनानै बयनिसिमबो बे मोनाबिलि समाव गोसो गोरबोनि खुलुमनाय हामलायनाय आरो आंनि फारसेनिफ्राय खरगंलाय बर' हारिनि साफ्रोमनिसिमबो मान आरो सिबिनायखौ आं बावहरबाय आरो बे समाव आं नोंथांमोनखौ दिनैनि बे बुब्लियाव आंनि जोबथा गाबोन जि बिदायनि सम बे बिदायनि समाव बे फेसबुक लाइभनि गेजेरजों जि फंनैसो आंनियाव गोसोआव फैनाय खोथा बाथ्राफोर दंमोन आं बेखौ फोरमायबाय माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होदो आरो आफादाव थानानै प्रसेस बोसोराव मायबा जुदि बेबायदि थासारियाव सोरबाया दुखु मोनदोंब्ला बेखौबो निमाहा होदो आरो इयुन लामाखौ आं हान्थिलांनो थाखाय आफा इसोरनि खाथियाव आरज गाबनानै